खुलुमबाय। गोदान बोसोर रंजालि बैसागुनि गासैनिसिमबो अननाय आरो खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय। आसा फारियो, बे देग्लायनि रंजालि बैसागुआव जों साफ्रोमबो बर' हारिया खौसेयै रंजानो हागोन। लोगोसे बे रंजालि बैसागुआव जों साफ्रोमबो बर' फिसाफ्रा गावजों गाव हेफाजाब होलायगोन आरो गोदान थांखि आरो गोदान मिजिंखौ लानानै बे गोदान बोसोराव जों बयबो गोदान मिजिंखौ लानानै जों जांख्रिखांनांगोन। लोगोसेयैनो बे देग्लायनि रंजालि बैसागुआव जों गावजों गाव एना एनिखौ नागारनानै दान्दिसे सम जों गोरोबलायनानै जों बे रंजालि बैसागुआव जों गेदेरफोरा उन्दैफोरनो बोसोन होनाय, अननाय होनाय आरो उन्दैफोरा गेदेरफोरखौ खुलुमनाय, बे देग्लायनि बैसागु रंजालि बैसागुआव जों गासैखौबो हागोन। नाथाय थांनाय बोसोरफोराव जों गोसो जाब्लाबो गोसोबायदि रंजानो हायाखैमोन। नाथाय जों देग्लायनि रंजालि बैसागु, बर'नि रंजालि बैसागुआव जों कर'ना भाइरास गैयिनि थाखाय जों गोसोबायदि जों रंजाखांनो हागोन, गोसोखौ रंजाखांहोगोन। बोसोराव रंजालि बैसागुआव खनसेल' फैयो। बेनिखायनो जों गासैबो बर' हारिया खौसेयै गोरोबलायनानै मिनि खुसि जों बे रंजालि बैसागुआव गावनि जि हारिमु दं, बे हारिमुखौ लानानै जों बे रंजालि बैसागुआव रंजालांनांगौ आरो गावनि बर'नि हारि गावजों गाव नासयलायनाय बेफोरखौ जों जोगारनानै जों गोदान बोसोराव जों गासैबो रंजानांगोन आरो गोरोबलायनांगोन। जों जोंनि बर'नि दैदेनगिरिफ्रा जों खौसेयै जों गोरोबलायनानै दिन्थिनांगोन गोदान बोसोराव आरो गोदान बोसोरजों गोदान थांखिजों जों गासैबो खौसेयै रंजागोन होननानै आं आसा फारिनाय थाबाय। आरो जोंनि जि हारिमु, बर'नि हारिमु, बै हारिमुखौ जों गासैबो हारिमुखौ लानानै जों रंजानांगोन। बर'नि जि हारिमु दं, बै हारिमु खाम, सिफुं, जथा, बैफोरखौ जों लानानै बैसागो बोथोराव ग्रोम ग्रोमै खौसेयै गामिखौ गोमसारलायहोगोनखौ आं, गोमसारलायहोनानै रंजागोनखौ आं आसा फारिनाय थाबाय।